हेलौ लोगोफोर, नै खाना जानायानो ओरैबायदि गन्दगल, माने आंखौ थाब फैयिनि संनो मोनैनि रायगासिनो। नै बिथांमोना दायो बेदरा मोनबायनो, बेनिफ्राय आङो खम होनो ओंखारदों। माबोरै खम जानो हाथावो आङो? फैसायाथ' आं एखेयानो होखादो। नङा नङा, नाङा, बिदि जानो हाया। बेनिफ्राय गासैनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर। गोदान बोसोराव अरायबो मोजाङै मोजाङै बारलांथो ना। दायो नै जोंहा मा मा बेदर लाबोदोथाय, फैसा होग्राया मिथिला। दा जानाय टाइमाव नुबानो जासिगोन। आंखौ दा रावबो माथो होआखै संग्राफोरा थाब फैयिनि। उनखैजासो नै नायाखैबो आंखौ। नै लोगोफोर, जोंनि दिनैनि खानाया अमा, अमा गोजा, आलु दरस दरसे गैया, ना गोरान एवनाय आरो नै दे सं, दे सं। नोंसोरनि सायावनो मोनजायाबा मोनजालाहाय इसोर। ओंखाम फाला मन्दिरबो फाला संखाबाय। लोगोफोर, इसे लेटआव फैबावनाय मोनबानो हामगौमोन। नै बेदर एरननोसो नेबाय थादों आंखौ। साराय सुनोसो होबाय आंखौ। नै नै मोनबाय जोंनिया अमा बेदर। फै बेदर रानदो बेदर। जागोन समाव राननोसै आंखौ लानो होदे। मोजांथारमोन सल'आ। हेपि निउ इयार लोगोफोर। बे बोसोरा अराय सम सिगांनि बायदिनो आलो गोजोन मोजाङै मोजां थांथोंसै। बिसि फिसाय अराय सम आलो खुसियै अनलायनानै मोनजाथोंसै। बिया मानसियाथ' आंखौ मेगन साखाथारदे, ओंखायनोथ' बिदि नाहरबाय दं बियो। फोरबायदि सानबाय थाखो नों आंखौ मानो इदि मेगन साबाय थाखो? नों आंनि बिसि फिसायनि अनलायनायखौ नों मेगन सादों नामा? हो? नों आंनि बिसि फिसायनि अनलायनायखौ मेगन सादों? बुलायलायनो नामा? बुलायलायनो? दानि एक थारिखआवनो नांलायलायबाय नामालै? मासे फादुब दावदै। गिलु बालुलाय मासे फादुब दावदै बिलाय। बिखौ जानांगौबा गेस्टिकआसो बारा। दायो जोङो लोगोफोर निउ इयारनि खानाखौ जाखांबाय, बेनिफ्राय दायो नै सुस्रांबाय। बेनिफ्राय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। बेनिफ्राय दायो जोङो एसे एसे लोंबाय लोगोफोरजोंहाय। ओमफ्राय दायो बिसोरो खांसिखरि सुगासिनो। बेनिफ्राय दायो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ। ससे लुथार जाबाय भिडिअआ। संनाय खावनायखौबोथ' लानो मोनासै आं, संफैनो मोनासै नालाय। बेनिफ्राय बिसोरनो संजोब्बाय। बेनिफ्राय दायो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक, शेयार, साबस्क्राइब बानायनानै होदो। बाय बाय लोगोफोर, उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन।